सरकारा बे गासै बिथिंफोरखौ सुस्राङाब्ला मावफुङाब्ला फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजों बर' हारिनि खौसेथिनि मोनसे डेम' आरो मास पिपलनि जि मोनसे समर्थनखौ लानानै भारत सरकारनिसिम जोङो आवाज दैखांगोन आरो बेखौ समानो थिनगोन आरो बे समनि थाखाय जोङो सरकारखौ नारसिनगासिनो आरो सरकारजों जोङो सावरायनाया सोलिगासिनो आरो बेफोर गासै जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय सरकारखौ जोङो प्रेसार होलांनो थाखाय माखासे जोङो परिकल्पना उननि समाव जोङो फोसाव बिटिआर गोरोबथानि माखासे दफाया 4 बोसोराव मावफुंजाबाय गोबां दफाया मावफुंजानो आद्रा दंबावो सिमा बारायनांगौ 6 शिड्युल एमेन्डमेन्ट खालामनांगौ कार्बि आंलं एसटि हिलनि जेंना थाबाय फारसेथिं बर' कसारी काउन्सिलनि गामि थिसननाय बे जेंनाफोरा दिनैबो भारत सरकार आसाम सरकारनि मजियाव पेन्डिं जानानै दङ दा बेखायनो जों बुंदों जे सरकारा टाइम बाउन्ड स्पिडी इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ भारत सरकार आसाम सरकारा गावनि प्रतिश्रुति कमिटमेन्ट नेशनेल कमिटमेन्टखौ मावफुंनांगौ पुरा खालामनांगौ आरो जों बुंदों जे सम थानायाव जुदि सरकारा बे गासै बिथिंफोरखौ सुस्राङाब्ला मावफुङाब्ला फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजों बर' हारिनि खौसेथिनि मोनसे डेम' आरो मास पिपलनि जि मोनसे समर्थनखौ लानानै भारत सरकारनिसिम जोङो आवाज दैखांगोन आरो बेखौ समानो थिनगोन आरो बे समनि थाखाय जोङो सरकारखौ नारसिनगासिनो आरो सरकारजों जोङो सावरायनाया सोलिगासिनो आरो बेफोर गासै जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय सरकारखौ जोङो प्रेसार होलांनो थाखाय माखासे जोङो परिकल्पना उननि समाव जोङो फोसावगोन। गोजोन्थों।